सिख्ला जोंहा बेखौ बरायनाय थाबाय नोंथांनिसिम आर'नाइजों नोंथांखौ बार'नाय जाबाय आर'नाइखौ नोंथांनो बार'नाय जाबाय दे दे आखाइ हमना हो नोंथांमोन दा नोंथांखौ मा होनना गाबज्रियो गामियाव जुलि होननानै गाबज्रियो नोंथाङा बे जोंनि आसाम एरियायाव मोनबेसे भिडिअ बानायखो आङो बुजायनो भिडिअखौ बानायो ओमफ्राय मानसिफोराबो लाट खालामबाय थायो ओरैनो फिल्म शुटिं बायदि खालामो दा बे जोंहानि न'आव फैनानै माबायदि मोनो नोङो एथ'बां गोजाननिफ्राय गारि गाखोनानै मोजाङानो मोनदों गारि गाखोबा ओरैनो थाबायना फैबा हामा मोनो आरो दाथ' लामायाबो एसे खस्थ' मोनदों खोमा ना खस्थ' मोनाखै स्कुटिखौ मोनबायनो आङो फरायनो हाबाय पास जाबाय दा आरो होमबा आं नोंथांनाव खेबसे सोंबावनोसै रानि दे नानि दा नोंसा न'खराव साबेसे दं साथाम दोङो आंनि नामा जुलि ओमफ्राय पुसुम नामा रैसुमै ओमफ्राय पुत्रि नामा बरनालि ओमफ्राय मानि नामा प्रियंका बाबानि नामा महेश ओमफ्राय गोदाना पुरना नामा गामब्रा नोंथांमोनाथ' होनो हाबाय जोंनिनो फावखुंग्रि जोंनि आसामनि बड' भिडिअ'नि मोनसे मुंदांखा फावखुंग्रि बिथाङा जुलि मामोनलाय बसुमतारी ना जुलि बसुमतारी नोंथांमोननि सिगाङावथ' बुहुद फेमास जाबाय नोंथांमोननि सापर्टजोंनो बे बिथाङा भिडिअ'आव लाबोगासिनो मोसानाय मुसुरनाय देखायबोगासिनो नै दिनै आं बे बिथांखौ हांख्रायना लांहरबाय दिनै जोंनि न'खराव फैदो नोंथाङा मा बुंनो सानो नों बेयाव फैनानै मा ओंख्रि मोनजाखो आङो सबायजों दाउला खासि मोनदों ओमफ्राय दा नोंथांजों साबैसे फैफागोन नोंजों बडिगार्ड हिसाबै आङो आंनि लिडार बस ओमफ्राय दा ओमफ्राय माला थांफिननो सानदों नोंथाङा न'आव माला थांफिनगोन आङो दानो थांनोसै आं बे भिडिअखौ बानायनानै आं थांखानोसै ओमफ्राय नोङो केरेलायाव थांगोन होन्दोंमोन नोंथाङा मोनसे इन्टारभिउ दं होन्दोंमोन दा केरेलायाव थांगोन थांला आङो फार्स्ट जाना